खुलुमबाय प्रान्जल नार्जारि यूट्यूब चेनेलाव आरोबाव फिन खेबसेबाव बरायबावबाय। दिनै 4 जुलाइ 2020 सुनिबार। फैदो दिनैनि माखासे इम्पर्टेन्ट निउज, हेडलाइन निउज आरो ब्रेकिं निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय खौरांगिरि फोरदान बसुमतारिनि पालसार बाइकखौ माखासे सिखावफोरा खावना लांबाय। खौरांगिरि फोरदान बसुमतारि बिथाङा गोबां दुखु मोननाय फोरमायदों आरो बाइकखौ नुयोब्ला खौरां हरनो थाखाय खावलायदों। गारि नाम्बारा जाबाय AS-A26-4054। बेनो जाबाय गारि नाम्बार। लोगोसे क'क्राझार लाभलि हटेलाव चावमिन जानानै आरोबाव सासे सेंग्रा गथ'आ थैनो गोनां जाबावबाय। नैबे नुबाय थानाय सेंग्रा गथ'आ थैबाय। दतमा गयबारियाव थायोमोन। बे सेंग्रानि मुङा जाबाय सैत्यजित। बियो लाभलि हटेलाव चावमिन जानानै थैनांगौ जाबाय। बिसोर साथाममोन। सासेखौ दा देहा फाहामसालियाव ट्रिटमेन्ट होगासिनो दं आरो सासेयाथ' दाखालिनो थैखाबाय आरो बियो सैत्यजितआ मैयाहाय थैबाय। जोबोद दुखुनांथाव खौरां बियो। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय बड'लेण्ड हालामनि गासै गं 23 गुबुन गुबुन सोलोंसालिमाफोरा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव फैबाय। माने बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङाव फैबाय। कलेजफोरनि मुङा फारियै बरमा कलेज, बङाइगाव कलेज, बिबि किसान कलेज, बेंटल कलेज, बिजनि कलेज आरो गोबां कलेज दंबावो। नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नायबानो जाबाय। गुबुन खौराङा जाबाय उत्तर प्रदेशआव पुलिसफोरा सासे गुन्डाखौ हमनो थांनायाव गासै 9 पुलिसफोरा मुंख्लं जानांबाय आरो गासै 7 दा जखम जानानै दङ। बिसोरखौ दा हस्पिटालाव ट्रिटमेन्ट होगासिनो दङ। बिसोरहा गें दंखायोमोन। बिसोरो माने गाज्रि खामानि मावोमोन। बेनिखायनो पुलिसफोरा बिसोरखौ हमनो थांदोंमोन। नाथाय हमनो थांनायावनो बिसोरो माखासे प्लेन खालामखादोंमोन। प्लेन खालामनायलाय गासै 9 पुलिसफोरा मुंख्लं जानांबाय। दा बे जाथायनि बागै पुलिसफोरा आरोबाव नायबिजिरगासिनो दङ। जोबोद दुखुनांथाव बे 9 पुलिसफोरा बे दुथांफोरनि आखायाव थैनांगौ जाबाय। दानिया फैदो दिनैनि माखासे हेडलाइन निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि हेडलाइन निउजआनो जाबाय पाकिस्ताननिफ्राय। पाकिस्तानाव पाबजि बेन जानायखौ लानानै पाबजि गेलेग्रा बिथांमोना पाबजिखौ बेन खालामनो मोना होननानै गोख्रों दाबि खालामदों। दा मा जायो नायनोसै। जेब्ला आपडेट फैयो अब्ला आं नोंथांमोननो फोरमायगोन आंनि बे प्रान्जल नार्जारि इउट्युब चेनेलनि गेजेरजों। गुबुन हेडलाइन निउजआ जाबाय काजिरङा हाग्रामायाव गासै 25टा जुनारफोरा थैनांगौ जाबाय। बांद्राय अखा हानायनि जाहोनाव गासै आसामाव 25टा जुनारफ्रा थैनांगौ जाबाय। बेयो मोनसे सोमोनांथाव जाथाय। बे अखा हानायाव गोबां जुनारफोरा थैनांगौ जादों। दानिया फैदो गुबुन हेडलाइन निउजआव। गुबुन हेडलाइन निउजआ जाबाय थांनाय बिस्थिबार खालि क'क्राझार टेङापारायाव सासे गथ' हिन्जावसाखौ न'निफ्राय लाना थांनानै जिनाहारि खालामनानै बुथारदों। दा बे जाथायखौ लानानै बिथां प्रमिला रानी ब्रह्मआ गोख्रों साजा मोननांगौ होननानै दाबि खालामदों। जोबोद दुखुनांथाव जाथाय बेयो। दाखालि बिस्थिबाराव माने क'क्राझारनिफ्राय सासे ड्राग्स फाग्ला सेंग्राया सासे हिन्जावसा गथ'खौ लाना थाङो आरो हिन्जावसा गथ'खौ लाना थांनानै जिनाहारि खालामनानै बुथारनानै दोनो। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेलनि आइकनखौबो सेरनानै गालां। अब्लासो आंनि गोदान गोदान भिडिअफोरा नोंथांमोननिसिम थाबैनो नटिफिकेसनाव सहैगोन। बाय बाय। दा बेलासेयावबो मोनसे रादाब फैगासिनो दं। नोंथांमोना नायबानो जाबाय। आरो बानायसो बिहामजोफोरखौ नों बै बिमा बिफा न'आव दोनहै। नों बिहामजोखौ भारायाव दोननाङा। नोंनि नोमा नोम्फानि न'आवनो दोनहै। भारायावबो माथो मास मोनसेखौनो थाथिरा दुरनामसो मोनबाय थायो, होखारजाबाय थायो।